गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटिउब बर'खौबो बरायग्रोनाय जाबाय। स' दिनै जों माने गोबाव माने समनिफ्रायनो माने बेसेबा बोसोर गोलैनानै थानाय जोंनि फार्स्ट माने ओंखारजेननाय मुंदांखा बर' फिल्म आलायारन बेखौ जों नुफिननो मोनसिगोन लोगोफोर। आंनि नामा हायनास्रि, नोंनियालाय आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव, आं बम्बेनिफ्राय फैदों, मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा आं माने जोबोद नायनो गोसो जाबाय थादों आरोना, ओमफ्राय कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे। अके, काम अन। जाय बिथांमोना बै समाव माने फार्स्ट टाइम गिबि माने जोंनि बर' फिल्म माने बानायजेनदोंमोन आरोना, बिथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर। मानो होनबा बै समाव माने जों बर'फोरा रावबो मिथियामोन आरो बै समाव डेभेलप गैयामोन। स' थेवब्लाबो बिथांमोना सानै हयै माबायदि जेनेबा फिल्मखौ बानायखो, जेनेबा बिनि थाखाय बिसोर मोनसे जोबोद गोग्गाथाव माने जोबोद मोजां खोथा आरोना। बिथांमोना सानै हयै साननानै माबायदि सानखांनानै बानायखो फिल्मखौ बानायजेनखो, बिनि थाखाय मोनसे जोबोद मोजां खोथा आरोना। बिथांमोननि सिम जोबोद जोबोद साबायखर, जाहाथे बर'खौ माने जोंनिनो बर' हारिखौ माने बिथांमोना फार्स्ट फिल्मनि सायाव फोथांजेनदोंमोन आरो बे समाव। बिनि थाखाय थगायजाबाय, गुनजेतआ नोंथांखौबो अरबावबाय। बर' जोंनिनो बे आलायारन फिल्मा माने गोबाव सम गोलैना थानाय आरो बेखौ फोथांफिननायनि थाखाय बिथांमोना मा बुंदों एसे खोनासंनानै लादो बयबो नोंथांमोना। मिडिया लोगोफोर, आलायारननि सोमोन्दै, आलायारनथ' प्रथम शुटिं जादोंमोन 1984 नि 13 मार्च। बिनि 2 बोसोरनि उनाव माने 2 बोसोर फुरा शुटिं जानानै एखे डेटआवनो 13 मार्चआवनो 1986 आव रिलिज जादों फिल्म हिसाबै। बर'नि प्रथम फिल्म, फिचार फिल्म आरो माने प्रिन्ट, दानाथ' डिजिटेल जुग जाजोब्बाय, खिन्थु गोदोनि प्रथम फिल्म आरो बे बर' फिचार फिल्म, बे 1986 नि 13 मार्चआव रिलिज जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामबानो जाबाय। 5 years, प्राय 37 बोसोरनि उनाव बे फिल्मखौ आरो सेकेन्ड टाइम जों माने बुंनो थाङोबा बे रिलिज खालामनाय बायदि जागोन आरो। गेजेराव माने ओरै गोलैसोनानै दंमोन, फिल्मआ मा अबस्था दं मा गैयामोन बेखौ बुंस'नो हालामोन, जोंथ' सानबायमोन गैलामोन आरो। लोगोफोर, माने आं भिडिअ लाबोगोन सानबाय थायो, माने आं भिडिअ होगोन सानो, आगोलनि बायदि आं भिडिअ होबाय थानो हाया, ओमफ्राय मानोना आं बेलेग खामानियाव बेस्थ' थायो माने दानिया। दा जोंनि जायगाया गोदान बे बड'लेण्ड गभर्नमेन्टनि सरकारा बेखौ माने मा जाखो, आलायारनाथ' जोंनि बर'नि बिराद आंगोथार, बे मा अबस्था जाखो बेखौ नाजानानै जोंनि गभर्नमेन्टआ बुंदों बेखौ जों बोखांफिननांगौ। बे हिसाबै थांनानै जों 1.5 बोसोरसो जाबाय, नङा होमबा? 1.5 बोसोर जाबाय जों बे आलायारनखौ माने बुंनो थाङोबा एकदम हा सिङाव आधा महराव जानानै दंमोन, बेखौ माने प्रिन्ट हिसाबै प्रथम डिजिटेल होनानै दिहुननानै लाबोदों आरो बेखौ। बिथांमोना आरो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच, बाय बाय।